हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनब्रै बर'नि गोदान सर्ट भिडिअनि आपडेट लाना फैदों। सेथियाव दङ बिथां रिंसार ब्रह्म चेनेलनिफ्राय। बिथांमोना बे बिदिनोखा सर्ट भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोना मोजां कमेडि सर्ट भिडिअ लाना फैयो। आंथ' बिथांमोननि भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां मोनदों। बे भिडिअनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होना दोनदों, नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। Gwdan आं मोसानायखौ नुनानै नोंहा दा बेखौ फिसायनो खोन्थाथारदों। ओमफ्राय जों मानो मोसाखो? आं बावलायलांबाय। फैसा मोनबोदों बिहाबो थगायसै। नैथियाव दङ बसुमतारी क्रेक्सन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बिबायारि सर्ट भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां सर्ट भिडिअ लाना फैयो। बे भिडिअनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होना दोनदों, नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। नोंसोर मा नुवाखै नामा नामाखौ? मानो बेंथेना दोनदों? मा खोनायाखैहाय बेफोर मानसिनि आं दाहोआ। बेफोर मानसिनिखौ आं होगोन। आखाइ आथिं थानाय मानसिफोरनो थामथियाव दङ बिथां गेमब्रु बर' चेनेलनिफ्राय। बिथांमोना फैमाल मिजिं मिउजिक भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे भिडिअनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होना दोनदों, नोंथांमोना थांनो नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। मा बाथ्रा? नों आंखौ थारैनो मोजां मोनमारदों? होद फाग्ला, मा सोंबाय थायो? ब्रैथियाव दङ लोगोरि एन्टारटेनमेन्ट चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा आसिननि पुर्निमा सर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे भिडिअनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होना दोनदों। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा मोजां सर्ट फिल्मनि भिडिअ लाना फैयो। नोंथांमोना थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आं नोंथांमोननो बिनिनो मोनसे फिसा क्लिप देखायनो। बैनि हाग्राखौसो एवनो। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुना हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो सर्ट भिडिअनि आपडेट लाना फैबाय थागोन।